बे समाव नोंथांमोना मिथिगौदि रायजो नाङैनो फैगौ बिसायख'थिखौ नोजोर होनानै गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो हर सान खामानि मावबाय दं आरो बे समावनो इउपिपिएल दोलोआबो जेरै हागौ एरैनो खामानि मावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों आरो बेबायदिनो 7थि बोसोरसालिया जुथुमा खुंफुंनो लाहार फाहार खालामदों चिरां जिल्ला कमिटि इउपिपिएल दोलोआ कयला मयला गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेर गोनां हाबाफारि लानानै चिरां जिल्ला कमिटि इउपिपिएलआ 7थि बोसोरसालिया जुथुमा खुंफुंनो लाहार फाहार खालामदों आरो बे लाहार फाहार खालामनायखौ बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो नायदिंहैदों। बे समाव निसिमा बियाबनि आफादगिरि दुलाल बसुमतारी बिथाङाबो फोरमायोदि बे हाबाफारियाव खमैबो 20निफ्राय 30 रोजासो इउपिपिएलनि मददगिरिफ्रा बाहागो लाफैगोन आरो बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे गोबां इएम आरो एमसिएलए बिथांमोना बाहागो लाफैगोन होननानै जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायो। इउपिपिएल दोलोनि पेरेन्ट बडिनि मोनसे कनफारेन्स दङ। बे कनफारेन्सआव जोङो मोननै हाबाफारि लादों, मोनसेया डिलेगेट डिसकासन आरो मोनसेया जोंना अपेन सेसन। बे अपेन सेसनाव जोंना 25 रोजानिफ्राय 35 रोजानि गेजेराव जोङो टारगेट लादों। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो बुंनो नागिरदों, फै जोङो 35ल' नङा, 50-60 जाय फैयो फैनो हागोन, खिन्थु जोंनि टारगेटआ मिनिमाम 25,000 जागोन। जोङो गुबुन जिल्लानिफ्राय सासेबो जोङो हावलाद लाबोआ बिपिएफ बायदि। जोंहा हावलाद होननाय सावरि जानाय गाथा जानाय सिस्टेमा जोंना इउपिपिएलआव गैया नालाय, जोंनि जिल्ला गोजानो जागोन। गतिके नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंबाय जे खाथि खाला जत' दंफै, जोंना बेवहाय जानाय लोंनाय दंजोबखायो नालाय, बेखौ मेसेज हरनाय जाबाय। बे हाबाफारियाव सोर सोर बाहागो? जोंनियाव मिनिस्टार थागोन, चिफ थागोन, डेपुटि चिफ थागोन, ओमफ्राय गासैबो नेहाथारिफ्रा थागोन, ओमफ्राय एमएलएनि जोंनि इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि लरेन्स इस्लारि बिथाङा थागोन। जोंनि सेन्ट्रेल बडिनि मेक्सिमाम दैदेनगिरिफ्रानो जोंनिया बेवहाय बाहागो लागोन। गाबोनसो बुंनोसै, सोरबा सोरबाया थेलाजों लाबोगोन, सोरबा सोरबाया अट' रिक्साजों लाबोगोन, मा बुंनांगौ नोंथांमोनाबो रेडि जाना फैदो। 7 एनुवेल चिरां डिस्ट्रिक्ट इउपिपिएलनि कनभेनसन बियो। दा बेखौ जोङो जोंनि नैबे निसिमानि हाइ स्कुल, खैला मैला हाइ स्कुल फिल्डआवहाय जोङो बेखौ लानाय जादों। बेवहाय जोङो डिस्ट्रिक्टनि निर्देश मथे, गोजौनि निर्देश मथे जोङो खमसे खम 20निफ्राय 21,000 जोंनि इउपिपिएल सापर्टार्सजों लोगोसे वार्कार्सफोरजों लोगोसे जों निसिमानिफ्रायनो 15,000 खमैनो, बेनिफ्राय जोंनि खाथि खाला जोंनि जेरै 14, 13, 15 बेफोरनिफ्राय 1,000-1,500 मोनसे ब्लकनिफ्राय जोङो टारगेट खालामनानै गासै 20,000निफ्राय 21,000 पार्टिसिपेन्ट्सखौ लानानै जों बे प्रग्रामखौ मेहेरगोनाङै खालामनो नागिरदों आरोखि। दा बे गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठी, मुस्लिम, बर', आदिबासि, सान्थालि, जोङो दिनै फुरा थाम टिम हिसाबै जों खालामबाय। मोनफ्रोमबो प्राइमारियावहाय जोङो मबिलाइज खालामबाय, लोगोसे एनाउन्समेन्टफोर खालामनाय जाबाय, माखासे हर्डिंसफोर खालामनाय जाहैबाय। दा जोंनि वार्कार्सफ्रा फुरा मोनफ्रोमबो प्राइमारियावहाय बेस्थ' गाबोननि थाखाय। माबायदि आसा खालामदों, माबायदि जागोन होननानै? जोंथ' बुहुद माने मेहेरगोनाङै जागोन होननानै जों आसा खालामदों आरो खमैनो जोङो जेरै जोङो आसा खालामदों बिदिनो 20,000निफ्राय 21,000 पार्टिसिपेन्टसा फैथारगोन आरोखि। लोगोसे जोंनि आलासिफोराबो जोङो जेरै मोजां मोजां आलासिफोरखौ जों मोननो थांगासिनो दं, जेरै सिएम साराबो फैगोन, सिएम प्रमद बर' सारा फैगोन, लोगोसे डेपुटि चिफआबो फैगोन गबिन्द बसुमतारी सारा, लोगोसे इउजि ब्रह्म साराबो फैगोन होननानै जोङो खबर मोन्दों। लोगोसे जोंनि बिटिआरनि माखासे एगजिकिउटिभ मेम्बार्सफोर जेरै रनजित बसुमतारी सार, विल्सन हासदा सार, माधब सेत्रि सार जेनेरेल सेक्रेटारि, बिथाङा जोंनि सिएम सारनिबो पलिटिकेल सेक्रेटारि, लोगोसे इउपिपिएल पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि बिथांमोना फैगोन आरोखि। नोंथांमोननि मददगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय गाबोन दिनै दा जों बिसेस करि जोङो जोंनि ट्रेन्सपर्ट, जाय ट्रेन्सपर्टनि थाखाय बिथांमोनहा माने लाहार फाहार खालामगासिनो दं, बिथांमोना जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारि, मोनफ्रोमबो खना खनला गामिफोराव थांनानै जाहाथे जोंनि ट्रेन्सपर्टेसननि फेसिलिटिखौ थिग खालामना होयो आरो जोंनि मददगिरि बिथांमोनखौ बिसेस इउपिपिएलजों लोगोसे गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जायाव थानाय माखासे जनसाधारन जाय बिथांमोनहा मोजां सरकारखौ जेब्लाबो आसा खालामो, बिथांमोनखौ जोङो लैहोर लैहोर फोनानै बे मोजां सोलायनायनि मोनसे सुबिदाखौ लानो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायगोन।
मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार बिस्मुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो केजि 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो। नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।